Jotono kajang dakute bukukchong jara ani video nai tongnai jotono kha kamya paro kok kisa nangkuman kok sana bagui non besrung phaimani kok nor khana kana china abar tolawo je kese school tongmani belai kajam school umakanta school abus kango Kavi Guru Rabindranath Tagore ni je statue thepana naimani ba naimani abonti kok kisa sabana actually जों हिस्टोरी न रगिना के बा जों हिस्टोरी न साइमना थांगाके उमाकान्त स्कूल उनखा फर्स्ट जे फाउंडर आबो मासिनि बुबाग्रा बिरचंद्र माने को 1890 माने 1890 वो उनका फाउंडेशन उंगु उमाकान्त स्कूल फियाबा स्कूल नि बु माफ्रु उमाकान्त या आबुनिया गुलो 1896 सो चिन्ते खरसा बुबाग्रा राधा किशोर मानिक को महाराजा बो सिंहासन आसमान परे बो राजामानी परे ओ स्कूल नते बो डेभलप खाइमानिया गुलो त्रिपुरा किंगडम नि खरसा मंत्री माने ताबुन जे मंत्री हतिया आ समयो जे मंत्री दंनाय जोंनि त्रिपुरा किंगडम नि बिन बुंखा श्री उमाकान्त दास बिनि सामन काहा बा बिनि एक्टिविटीज ना खामजागै आ स्कूल नो बिनि मुंगै उमाकान्त नि फारि रेखा हासि आमुंखा 1904 आबुनिया गलो स्कूल बताओ चलि दं बेले कजाम स्कूल का हम साइमन फियाबा को काहायसि ताबुक नरजन खबर अंफजा कवि गुरु रवीन्द्रनाथ ठाकुर आं रेसपेक्ट खायो बेलायके आं जे कवि गुरु रेसपेक्ट खायामतिया आं रेसपेक्ट खायो फियाबा ओ उमाकान्त स्कूल नि बिसकानो बिनि स्टेज उजेर ना नायमानि उमन पिसना को लजिक नुजा गया उमन पिसने माने कुन मिनिंग से क्रियर बिनि स्टेज उरनानि ओ स्कूल नि जे फाउंडर काचिन बुबाग्रा बिरचंद्र मानिक को आबुनिया गलो चिन्ते खरसा बुबाग्रा राधा किशोर मानिक को आबुनिया गलो जे श्री उमाकान्त दास जिन मुंगै स्कूल बंग स्टेजु फानो उनखा के किसा ऐसे मोजां खाम फेबा कवि गुरु रवीन्द्रनाथ ठाकुर स्टेजु और माया को मिनिंग हुजा गया आबो चिन लाइबुमा चिनि जेतिबा सारंनि जे हिस्टोरी अबनो मुसिना नायमासि आं टोटली कन्डेम खायो अमते जिनिस नो चिनि त्रिपुरा सारं जे इमोशन चिन हिस्टोरी दंमोन आबनो जों मुसिना रेगला आबागे जों जतन फाजि पालके जों खरामाटी सानाय आंनि खरामाटी साइ दंमोन नरबो फाजि पाल खरामाटी सादि तामनि माके अबो तिनि सालता सिनिया आगेबो गोबां चिनि हिस्टोरी न गोबां बुजादि थांका आस्तो गलमारनो सय बिगाम सनामका चिनि उजयन्त पेलेस बसांगो गनै मूर्ति बुनि जागानि बरनि मूर्ति रेखा आबो बेलेग साया कलाय आं बरो सम्मान खायामते सम्मान खायो हेपनो चिनि हिस्टोरी बा चिनि लाइफ मानो सोरबामा बाले उदि खैमनि बेले साया आं कन्नि हिस्टोरी आगे साव नरगो फाइदि पाले खरति सालायनो अबनि बागे हामबाय।